खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मायबोडोगाइड इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, जायफोर बिथांमोनहा लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि स्कुलफ्राव मास्टार मावनो गोसो जादों, बिथांमोनहा D.El.Ed कर्सखौ मास्ट बि लाथारनांगोन। D.El.Ed कर्स नङाबा बिथांमोना लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि स्कुलाव मास्टार मावनो हाया। बेनिखायनो जोंना स्टेट काउन्सिल अफ एडुकेशन रिसार्च एन्ड ट्रेनिं, जायखौ जों सुंदयै SCERT होननानै बुङो, बेनिफ्राय जोंना D.El.Edनि थाखाय एडमिशननि थाखाय गोदान नटिसबो फोसावबाय आरो एडमिशनाबो दा सोलिगासिनो दं। एडमिशननि थाखाय दा अनलाइन एप्लिकेशना सोलिगासिनो दङ। 22 मार्चनिफ्राय जागायनानै 10 एप्रिलसिम बे अनलाइन एप्लिकेशन प्रसेसा सोलिबाय थागोन आरो एडमिशननि थाखाय जोंना सिगाङाव मोनसे टेस्ट होनांगौ, जायखौ जोङो प्रि एन्ट्रि टेस्ट होननानै बुङो। बेयो 29 मे 2022 सानडेआव जागोन। बेयाव क्वालिफाइ जाबासो नोंथांमोनहा D.El.Ed कर्सआव 2 इयार्सनि थाखाय एबा बोसोरनैनि थाखाय एडमिशन मोनगोन। दाना जोंना बे टेस्टआव जोंहा मा सिलेबास फैगोन, जोङो बे भिडिअआव बे सिलेबासखौ बेयाव डिसकास खालामनाय जागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायब्लानो बेयाव मा सिलेबास दङ बेखौ मोनथिगोन। आरो आंनि मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम, मानोना आङो इडुकेसनजों सोमोन्दो थानाय आरो टेकनिकेलजों सोमोन्दो थानाय आङो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजादों। बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्ला जोबोद मोजां हामगौ। अब्ला फैदो जोङो बे टेस्टआव जोंहा मा सिलेबास दङ बेखौ नायनानै लानोसै। सिलेबासखौ नायनो थाखाय नैबे साइडआव नोंथांमोना नुदों, नैबेहाय दङ इनफरमेसन एन्ड प्रसिडिउर लिरनाय दङ। बेयाव नोंथांमोना बेखौ क्लिक खालामदो, अब्लानो बेयो गोदान इन्टारफेस खेवनानै फैगोन आरो बेयाव जोङो मा लिरनाय दं बेखौ नुगोन। होमबा बिदि फैबाय, जों गाहायाव बोख्लायलांबा सिलेबासखौ नुगोन। जोङो गाहायाव बोख्लायफैबा जोंना सिलेबासा बेबायदि फैबाय नै, कुइसन पेटार्न एन्ड मार्किं सिस्टेम्स अफ फिलिं अफ OMR शीट एन्ड सिलेबास। बेयाव जों सिलेबासखौ सावरायनोसै। नोंथांमोना OMR शीटखौ माबोरै फिलआप खालामो बेखौ फ्राय बयनावबो गियाना दंखासै। दा फैयो जोङो बे D.El.Ed कर्सनि थाखाय 2022 आरो 24 D.El.Ed कर्सनि थाखाय जोंहा सिलेबासा मा दं बेखौ नायलांसै। बेयाव सिलेबास हिसाबै जोंना दङ गासै आनजादा टटेल 100 मार्कनि जागोन। बेयाव मोननै सेक्सन दङ, सेक्सन 1 आरो सेक्सन 2। टटेल बेसेबां मार्क? 100 मार्कनि जायो एग्जामा। नोंथांमोन टाइमा 2 आवार 2 घन्टा जागोन। ओमफ्राय कुइसन टाइपआथ' मोनथिखागौ MCQ आव जागोन। नाम्बार अफ कुइसना टटेल 100 दङ। ओमफ्राय मोनसे कुइसनाव 1 मार्क मोनगोन। ओमफ्राय जुदि मोनसे कुइसनखौ जुदि नोंथाङा मिस्टेक खालामोब्ला मिस्टेकनि थाखाय बेसेबां 0.25 मार्क बेयाव डिडाक्ट खालामनाय जागोन आरोखि, माइनास खालामनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना सानै हयै मोजाङै होनांगोन। होमबा बेयाव नायदो, कुइसना गासै मोनब्रै सेटआव थागोन होननानै बुंदों। कुइसन बुकलेटआ ABCD मोनब्रै जेरावबो थाखायो बेबायदिया ABCD बुकलेटआ। ओमफ्राय मोनसे कारेक्ट एन्सारनि थाखाय 1 नाम्बार मोनगोन आरो मोनसे रं एन्सार जायोबा बिनि थाखाय बेयाव होनाय दंखायो नै, बेयाव मोजां फरायबा नोंथांमोना मोनथिगोन। मोजां कारेक्टनि थाखाय 1 आरो जुदि इनकारेक्ट जायोब्ला बेयाव 0.25 मार्क डिडाक्ट खालामनाय जागोन आरोखि बेयो। दाना फैनाय जाबाय गासै जोंना नैबेयाव नुदों नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। बेयाव सेक्सन 1आ बेसेबां 35 मार्कनि जायो एग्जामा। सेक्सन 1आव जोंना मोनब्रै सिलेबास एबा मोनब्रै पार्ट थायो। बे जेनेरेल इंलिसाव 10 मार्कनि फैगोन। ओमफ्राय जेनेरेल नलेज थागोन GK, बेनिफ्राय 15 मार्कनि फैगोन। ओमफ्राय रेजनिं दङ, रेजनिंनिफ्राय 10 मार्कनि फैगोन नोंथांमोन। बेखायनो बे 35 मार्कखौबो नोंथांमोना मोजाङै केरि खालामनांगोन। जेनेरेल इंलिसखौ मोजां नायदो, जेनेरेल नलेजखौ मोजां नायदो, ओमफ्राय रेजनिंखौ मोजाङै नायदो। दाना जेनेरेल इंलिसनि सिङाव मा फरायनांगौ बेखौबो नोंथांमोना बे सिलेबासाव मोनखागोन आरो जेनेरेल नलेजाव मा फरायनांगौ बेखौबो सिलेबासाव मोनगोन आरो रेजनिंआव माखौ फरायनांगौ बेखौबो मोनखागोन। दाना सेक्सन 2आव गासै 65 मार्कनि फैगोन। 65 मार्कनि मा बेयाव जेनेरेल मेथामेटिक्स दङ, बेयो 15 मार्कनि फैगोन। ओमफ्राय जेनेरेल साइन्स एबा EBS बेयो 15 मार्कनि फैगोन। ओमफ्राय ससियेल साइन्सआ बेसेबां 20 मार्कनि फैयो। ओमफ्राय लेंगुवेज फैगोन, बेहाय गाव गावनि लेंगुवेज, एसामिसफोरनि थाखाय एसामिस, बेंगलनि बांलाफोरनि थाखाय बांला फैगोन। ओमफ्राय जोंना बड'फोरनि थाखाय बड' फैगोन। गासै 15 मार्क फैगोन बड'आ। मिथिबाय? नोंथांमोना बेखौबो मोजाङै नायखादो, ओमफ्राय प्रिपेरेसन खालामदो। दाना सेक्सन 1आव जोंहा इंलिसाव मा फरायनांगौ बेखौबो नायनोसै।
सेक्सन 1 आव जेनेरेल इंलिश दं बेहाय नै बेयाव नोंथांमोना फरायनांगोन बेयाव होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ फरायना लादो नै भकेबुलारि दङ टेन्स दङ भार्ब दं प्रिपोजिशन कम्प्रेहेनसन भइस चेन्ज दं नेरेसन एडभार्ब एन्ड सिनोनिम ओमफ्राय एन्टोनियाम्स दङ बेखौ फरायजोबदो नोंथांमोना ओमफ्राय जेनेरेल नलेज दङ जेनेरेल्सआव नै बेयाव होनाय दंखायो नै नोंथांमोना बेखौबो नायनानै लादो ओमफ्राय रिजनिंआव दङ नै लजिकेल एन्ड मा होनदों एनालाइटिकेल रिजनिं पेटार्न बेफोरखौ फरायनानै लादो ओमफ्राय दाना सेक्सन 2 आव दङ जोंहा नै मेथामेटिक्सआव नायदो मा मा दङ नाम्बार्स दङ फ्रेक्सन दङ पार्सेन्टेज मानि जिअमेट्रि मेजारमेन्ट ओमफ्राय डाटा हेन्डलिं स्कुवेर एन्ड स्कुवेर रुट रेशिअ एन्ड प्रपर्सन ओमफ्राय सिम्पल एलजेब्रिक इकुवेशन दङ ओमफ्राय बेयावनो आं नोंथांमोननिसिम जायफोरा D.El.Ed कर्सखौ लानो थाखाय एप्लाइ खालामबाय बिथांमोननि थाखाय आं मेथामेटिक्सनि थाखाय क्लास खालामनाय दंखायो आङो दाख्लैनि आसाम टेटआव खालामनाय क्लास दंखायो टटेलि कमप्लिट बेयावहाय जाखिनि सिलेबास दङ बेनि भिडिअआ आंनि बे चेनेलाव दंजोबो आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होगोन नोंथांमोना बे डिसक्रिप्शननिफ्राय नायोब्लानो मोजाङै बेसोरनि कनसेप्टफोरखौ बुजिगोन आरो आनजादाव बानायहैनो हागोन आंहा फोथायनाय दङ नोंथांमोना आंनि डिसक्रिप्शनाव चेक खालाम आरो बेफोरखौ फारि फारि नायनानै सोलोंबानो जाबाय आरोखि अब्लानो मेथामेटिक्सआव नोंथांमोना हागोनखि हागोन बेनि अनगायै माखासे दंबावो नोंथांमोना बेखौ नायनानै लादो नैबे साइन्स नङाबा इनभाइरनमेन्टेल साइन्स दङ बेयाव नै माखासे सिलेबास होनाय दंखायो बे सिलेबासखौ नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय बेनिफ्राय दंबावो नैबे ससियेल साइन्स दङ ससियेल साइन्सनिखौबो नायनानै लादो ओमफ्राय बेयाव लेंगुवेज दङ लेंगुवेजआ बेबायदि बेखिनियानो आरोखि सिलेबासआ बेखिनिखौ नोंथांमोना लेखाफोरखौ जगार खालामनानै दानिफ्रायनो मोजाङै प्रेक्टिस खालामखादो जोंना आनजादा जोंना जागोन 29 मे 2022 नोंथांमोना दानिफ्रायनो मोजाङै प्रेक्टिस खालामखादो अब्ला दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों।